खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो फरायबाय गिबिनि साबजेक्टआव दङ दमासिनि मोनाबिलियाव बोरमा खावना मबाइलजों सेलफि लाना हमजादों सिखावा सासे सिखावनि खाफाला दमासिनि दिनाव गाज्रिमोन मानोना दमासिनि दिनावनो हरनि समाव बोरमा खावना सेलफि लाना हमजानो गोनां जादों बे जाथाया जादों आसामनिनो मरियानिनि सेलें गामिनि तिलक गगৈ मुंनि सासे सुबुंनि नखराव दमासिनि हराव बोरमा खावना फैनानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सिखावा बोरमा गन्द्रानिफ्राय माथाम बोरमा खावनानै बोरमाफोरजों सेलफि लादोंमोन नाथाय खाफाल गाज्रि सिखावनि पकेटनिफ्राय मबाइला बोरमा बिगोमानि सिथ्लायावनो गनानै थालाङो उनावहाय नखरनि बिगोमाया मबाइलाव गोमानाय बोरमाजों लोगोसे सिखावखौ सेलफि लानाय सावगारिखौ नुनो मोनो आरो सिखावखौ हमनो हायो। नैथियाव दङ रनजित बसुमतारिया बुंदों भुटान सेरनि सरलपारायाव जानाय जाथायाव BPF नि आखाइ दं। थांनाय 13 जानुवारि खालारखालि सरलपारायाव जालांनाय जाथायनि सायाव BTR नि रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बाथ्राया दुखुनांथाव जादों मानोना जोङो डाइरेक्टलि हमनो हाबाय बेयाव BPF नि आखाइ दं। जोंनि आखायाव फोरमानबो दङ। BPF आ माखासे बारग' NDP वार्कारफोरखौ थुनजुलायनानै फैगौ बिसायख'थिनि मोनसे गेम गेलेनो नागिरदों। बै जाय सेंग्राफोरा बाहायजादों बिथांमोना ओरैबायदि खालामदों बे सरलपारायाव सरकारा हा रानना होनो नागिरदों होननानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे मेसेज हरलाबायनानै दुखुनांथावै सरासनस्रा रायजोफोरा जेबो मिथियालासिनो फैबाय। जोंनियाव माखासे लिस्टआ दंखासै बे लिस्टनिफ्राय रावबो बारग'नो हाया जायफोरा इनकारेज होदों बेखौ जों हमखागोन होननानै रोखा बुंथियो BTR नि रनजित बसुमतारिया। थामथियाव दङ मन्त्रि प्रमिला रानिया बुंदों राजखान्थिनिफ्राय आं आजिरा लानो सानो नाथाय दोलोआ आंखौ आजिरा होआखै। खौरांगिरिजों जानाय मोनसे मुगा-मुगियाव आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानिया फोरमायो दि 30 बोसोर गोलाव सम राजखान्थि फोथाराव खामानि मावबोनानै गासै थासारिखौनो मोनदांजोब्बाय। बेनिखायनो आं राजखान्थि फोथारनिफ्राय आजिरा लानो सानो नाथाय दोलोनि हेफाजाब आरो मदद खालामनायाव आं दासिमबो राजखान्थि फोथारनिफ्राय एंगारनो हायाखै होनना बुङो। ब्रैथियाव दङ धेमाजि जिल्लानि पुनम नार्जारिया गोमानानै दं। धेमाजि जिल्ला 2 नं बेसकुरि गामिनि बिक्रम नार्जारिनि बिसि पुनम नार्जारिया थांनाय 3 जानुवारि खालारखालि गावनि फिसायखौ गारना गावनि फिसाज्ला 5 बोसोर बैसोनि मुजित नार्जारिखौ लानानै खारखोमालांदों। फिसाय बिक्रमा फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीनि सासे दखानिजों सिगांनिफ्रायनो मोजां मोनलायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दखानियाबो दा न'आव गैया बेनिखायनो बे सेंग्राजों खारखोमालांदों होनना सन्देह खालामनाय जादों। सोरबाफोर बबेबा नुसन बायोब्ला 7086946131 नाम्बाराव खौरां हरनो फिसाय बिक्रमा खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।